Justice, justice. We want justice. Justice, justice. More justice, more rest. No rest, no rest. No rest, no rest. No rest, no rest. Justice, justice. Justice, justice. Justice, justice. Rest, more rest. दिनै प्रटेस्टनि प्रग्राम लानाय जादों जि डक्टर राहुल थैनानै थांदोंमोन जरहाटआव 4 सानखालि सेप्टेम्बर 4आव थैनानै थांदोंमोन बियो सासे डक्टरमोन कभिड वारियरमोन नाथाय जास्टिसखौ दासिमबो मोननाय जायाखै जों बिनिखाय गभर्नमेन्ट आसाम गभर्नमेन्टनियावहाय एपिल खालामनाय जादों जेनेबा कि जि मार्डारार बेयो मोजां माने जि माबा मोननांगौ साजा मोननांगौ बेखौ मोननो हायो जेनेबा दासिमबो जेबो माबा पुलिसनिफ्राय जरहाट पुलिसनिफ्राय जेबो एक्सनखौ नुनाय मोनाखै बेनिखायनो जोङो बे स्टेपखौ लानो गोनां जादों डिमान्ड खालामनो गोनां जादों दिनै जास्टिसनि थाखाय जोङो आसा खालायो जेनेबा गभर्नमेन्टआ जोंखौ हेल्प खालामगोन जास्टिस मोननो थाखाय बेखौनो जोङो सिरि थाया जोङो बयबो जोङो खालामबाय थागोन जास्टिस मोनागौसिम बे रेलिखौ जों लाबाय थानाय जागोन जास्टिस मोनागौसिम बेनोसै जोंनि माबा जोङो बे स्कुल डायमन्ड इंलिश स्कुल एलुमिनाय एस'सिएशननिफ्राय लानाय जादों जितुखि जों बयबो डिसाइड खालामना लानाय जाबाय जेनेबा कि बयबो बेखौनो डिसाइड खालामबाय जास्टिसखौ नांगौ जे राहुला जोंनि सासे स्टुडेन्टमोन जोंनि क्लासनिनो जेनेबा स्टुडेन्टखाय जोङो बिदि डिसाइड खालामनाय जाबाय जेनेबा जास्टिसखौ मोनथारनांगौ जि बिदि इनाय खालाय जाबाय राहुला हारिनि मोजां खालायनानैबो जि बिदि इनाय खालायलांजाबाय बिदि फुथार जाबाय बेखौ जोङो लुगैयाखै आलदाजोंबो जाथों होनना बिनिखायनो जोङो बे स्टेपखौ लानाय जादों डक्टर राहुलनि बिफा जायो आं राहुला माने जिनोखि जरहाट मेडिकेल कलेजाव फरायबाय थानायाव बेहा जोबसिगौमोन जानुवारि 15 तारिखहालागै नाथाय बे कभिड डिउटि खालामगासिनो दङमोन बेनि सायाव बियो कभिड डिउटि खालामनाय सत्त्वेও बियो बुथार जादों मानि थाखाय बुथार जादों बेखौ जों आं मिथिनांगौ आरो मिथिनांगौ बेयो तदन्त सोलिबाय थानांगौ जेब्लानोखि बिनि माबा दायित्वखौ मोना बे जिनोखि दसिखौ मोना बिनि दसिखौ जेब्लाखौ मोना जोंनो तदन्तखौ खालामबाय थानांगौ तदन्त मोनागौमानि जोंनि रेलिया सलायबाय थागोन आरो जोङो नङाबा डायमन्डनि स्टुडेन्टफोर जेसेबां सहाय खालामदों बेनि थाखाय आं धन्यबाद होदों आरो आंनो न्याय बिसार नांगौ आंनि गथ'खौ जे एसेबां खस्थ' जनसेवा खालामबाय थानाय सत्त्वेও जुदि बुथारलांबायबा बे बुथारनाय मानसिखौबो आंनो निस्सय न्याय बिसार नङाबा फासि नांफिनथारगौ पुलिसा लेहेम खालामदों नामा बिनि बिजिरनायाव पुलिसा बेखौनो बुंदों जे बिनि जेनोखि पस्टमर्टम रिपर्ट मोनाखै आरो जोंनि जेनोखि डिउटि खालामनांगौमोन जों बेखौ खालामबाय होननानै बुंदों बेनि बादै बिसोरो जेबो आखायाव लायाखै आरो जों औ बे बिसोरो जुदि बेबादि गोबाव खालामबाय थालाङोबा जोंनि बे जेनोखि केस बेफोरो सुहाबलांबा उनाव जेबो बिसार मोननाय नङा जों बेनि थाखाय जोंनो तदन्तआ बे सोलिबाय थानांगौ आरो जोंहा जेसेबांनाखि जोंहा संगठन दङ संगठनफ्राबो जोंखौ सहजुगिता होनानै एसपि साहाबनियाव नङाबा जिखुनु डिसि साहाबनियाव नङाबा डिजिपि साहाबनियाव थांनानै जोंखौ सहाय खालामनांगौ आरो तदन्त सोलिबाय थानांगौ Thank you so much, sir, for coming here and supporting us. We would like to submit a memorandum. We would like to submit a memorandum to the Governor of Assam. To you, sir. We would like to give one memorandum to Sarvananda Sonowal, sir, Health Minister. Thank you, sir. Chief Minister and Health Minister. And this is sir. We would like to submit all those memorandums to you, sir. We hope for a quick justice. We want a justice for late Dr. Rahul Basmatari, who was murdered, sir. We are hoping to get injustice from the government.
We all are expecting, we all are requesting you all to please take a legal action against the criminal. Okay. I'm Bolin Balari, Executive Magistrate Morit Udalguri and Circle Officer Udalguri. On behalf of Deputy Commissioner Udalguri, I'm accepting all those memorandum you have submitted, and I would forward it to the concerned addressee as soon as possible. And on the behalf of District Administration, we denounce such violence, and we believe will bring justice for the deceased late Rahul Basumutari, Dr. Rahul Basumutari, and I assure you this will be forwarded as soon as possible and at the earliest date. Thank you. We want justice! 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 We want justice. We want justice. Justice for Dr. Rahul. Justice for Dr. Rahul. We want justice. Amam nyay lagi boy. Justice for Dr. Rahul. We want justice. No justice, no rest. Amam nyay lagi boy. Justice for Dr. Rahul. No justice, no rest. We want justice. Justice for Dr. Rahul. We want justice. No justice, no rest. Justice for Dr. Rahul. We want justice. No justice, no rest. We want justice. Amab nyay lagi boy.